नै लोगोफोर दायो फैलायबाय मोनानि शुट नाइट शुट नै दाफबगासिनो अलंबारा माने एसे गुफुर नुनायनि आरोना नै माने जायगायाथ' डेन्जारसो डेन्जार हराव फैदों जों दायो नै udah beri mende horof ini git na ambil konis bapak kami kena song tats kulum hor kuse ada koneka makeup अब हम लोग मेकअप करने वाला हीरो को मेकअप कर रहा है मेकअप में सिनोसस नहीं बिराद बिजी आरो ब्लॉगनि भिडिअ आबो खालामनो बिराद बिजी आरो ना शेड' गोलैगोन शेड' हाबैदो Modai dong mana sana sendal sana. Karena ini masih nangna. Kami berapa itu? Pai mojang kesak kaprau dai. Suruh kabel sudah sih kami berapa. Siapa nani masak lino ini. Kau usul ini nih. Nih dah kursa lagi. Mana जों मोनसे हाग्राबारि मोनसे भितुराव दंफैयो आरोना माने हर फैनानै माने हाजो खाथियाव सिखाव खालामनो फैगोन फिसाजोखौ फिसाजो नङालै माथ' बिथै माल माथाखौ आं सिखावजों माल माथाखौ सिखाव खामालै आं माने बोरमा सिखाव खालामफैयो आङो नैनि दन बियो ओइ बुस्थुनिया बिनि दन हाजो खाथियाव बे खाथियाव हाजो दं आरोना ओमफ्राय बेयाव जोंना शुटिं सोलिगासिनो नाइट शुट लानो फैदों ओमफ्राय नै खुलुमबाय मायाव दंफैयो Sadanau Dauraibaरि हाजोआव दंफैयो हाजो हरनि शुट आरोना नाइट शुट सोलिगासिनो गामिनि नामा जाहैबाय हादाननि नामा जाहैबाय दाउराइबारि नै दे ब्लगारखौ नाय मा बुङो नोंथाङा नायलांबाय था साइड की बात अलंगयारि एकदम माने सोलिना माने बेसेबांबा गोजानाव माने जेरै हाइवे थायोना बेनिफ्राय गारि फैनाया 4 किलोमिटार जों थाबायना गारि जेराव दोनबोदों जोङो ओमफ्राय थाबायना फैनानै जोङो हाजो गेजेराव हादानाव मोनसे फिसा जायगा बेयाव फैदों जों सुट लानो थाखाय हार्डवर्क खालामदों बबेनि थाखाय दोहौ सावथुननि थाखाय हादानाव थाबायना फैनाय थांनाय ना खस्थ' खालामदों नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ जाबाय जागायनोसै हाजो खाथि माब्लाबा गाबनोबो खोनागासिनो गिनायजों लोगोसे मोनसे माने एडभेन्चार हिसाबै लानानै जों शुटखौ जागायबाय दं जोंनि टाइमआबो जाबाय दा शुट लानोसै शुट लानोसै नोंथांमोना नायलांबाय फैदो मा खालामदों होनदोंलै ओइ आफा सिखाव ओइ रायजोफोर सिखाव रायजोफोर मा सारदावला जायाखै सिखावल' खावै जानांगौ
이득이나 헐, 이득이나 헐. 시계사를 시고 팔바이. 마음이 시고 먹는 거 사는데. 우리 다들. 니미나. 네, 로. 왜 칼랑바니 자 칼랑바이. जोंनि ओंखाम खान्दाखौनो लाना थांबावबाय बे हाथाय बाजाराव गिदिंग्रा फाग्लासो खोमालै बियो ओंखामखौनो लांदों बियो नोंसोरबो नागिरसै दादा नोङो बरिया स्ट्रं थांबानो जाबाय एसे स्पिडआव मोनलालै आरो तामाने नांला आरो बाखि खेना सब लामाथिं दादा थांदोलै नोंसोरबो गैलालै होननांगौ जाबाय मोजां दै आदा खेबसेयावनो जानाय जाहाथे जाबाय हाया आंना थांबाय जा थांबाय नागिरसै रायजोफोरा नागिर कन्टेक्ट लाना थांबाय जोंनिखौ बे हाथाय बाजाराव गिदिंग्रा फाग्लासो खोमालै ओंखामखौनो लांदों खोमा बियो बिदिनो जागोन नङाबा माथो मोनलायखो रायजोफोर थांदो गासिबो थांदो आन्दाज लानांगौ थांदो नोंसोरबो दे थांदो नोंसोरबो जारलालै आफा थांदो स्पिडआव थांसै स्पिड नेक्स्ट लोकेशन माने दैमा सेराव नै पुरा मन्दिर लुलागौ हायाखै फुजायाबो मालाय देलायनानै खारखोमा लांनो नागिरदों अलंबारजों हरदेवराव जोंनो हाथासुनि होलांनो नागिराखै बियो ओइ लाइटआ मा बोरै जागोल' मा गुन्दा बोनो हाया लैला माबोरै भारा हरबाय सोलिले बिदिनो माथा मारिबाय थायो मानसिला थगाय हर जालायबाय दायो हर जानाय लोगो नै कनिकायाबो सुटिंखौ नायगासिनो र'ब्रा मोजां मिनिलाय खनसे नै बिनि मालाय नानिनाबो रुल मोनसे जाना फैबाय हराव दानि हरनि माने सिन मोनसे दंमोन बेनिफ्राय दायो बिथिं अलंबारा माने दसे थानानै माने हिनजाव लाना खारसिगोन आरो इयो दै ओमफ्राय बिथिं मंगला माने सानासुर जाबाय थादों आरो दै मबाइलाव बिराद बेस्थ' ओमफ्राय नै जोंना माने फुजाया गोजांबायनो अर खाथियाव थानायखाय गोलोम बोथोरावनो गोजांदों बिराद डेन्जारलै बै टर्च सुरबाय थानायखौ नुदोंना माने जोंखौ ना सिखाव होनना सानदों आरो बैथिं मेकआप मेना फनाव बेस्थ' हिन्जावजों रायलायगासिनो गोदै साइड